आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अरुणोदय 3.0 नि सिलेक्शन प्रसेसनि बिग आपडेट लानानै फैदों। जोंनि BTR आव अरुणोदय 3.0 नि सिलेक्शन प्रसेसा जागायबाय। नोंथाङा बे अरुणोदय 3.0 आव गावनि नामखौ बोरैहाय सोसननो हागोन, माबायदि रोखोमै नोंथाङा अरुणोदय 3.0 आव एप्लाइ खालामनांगोन, बेनि नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों। आरो बेयाव नोंथाङा एप्लाइ खालामनो मा डकुमेन्टनि गोनांथि जागोन, माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन, बेफोरनि A to Z आपडेटखौ नोंथांमोननो होगोन। आरो माब्लानिफ्राय नोंथाङा बे स्किमाव बोरै एप्लाइ खालामनो हागोन, बेनिबो फाइनाल आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नोंथांमोननो खोन्थाहरगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोबां मानसिफोरानो नेगासिनो दंमोन अरुणोदय 3.0 खौ। नैबे 3.0 आव एबारो गोदानै बेनिफिसारिफोरखौ सोसननाय खामानिया सोलिबावगोन। नैबे 3.0 आव नैबे 1.0 आव जाय बिथांमोना अरुणोदय स्किमनि लाबखौ मोनबाय दंमोन, बा 2.0 आव जाय बिथांमोना मोनबाय दंमोन, नोंथांमोनाबो किन्तु नैबे 3.0 आव गोदानै आर'जलाइ होफिननांगोन। नङाब्ला नोंथांनि बे मोनखानाय अरुणोदय नैबे 1.0, 2.0 आव दा नोंथाङा एप्लाइ खालामनानै मोनखानाय बेनिफिटखौ जुदि नोंथाङा नैबे 3.0 आव एप्लाइ बानायफिनाबा नोंथाङा रांखौ मोननाय नङा। बेनि सिलेक्शन प्रसेसा बोरै जागोन, जोङो मोनसे सुंद' आपडेटै बेखौ नायग्रोनि। दानिया जोङो सावरायगोन बे अरुणोदय 3.0 खौ सोर सायख'गोन, बेनि मेन दायथ'खौ सोर लागोन, माबायदि रोखोमाव नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनांगोन, जोङो बेनि बागै नायग्रोनि। आसाम गभर्नमेन्टआ मोनफ्रोमबो जोंनि जिल्लाफोरनि डिसिफोरनो बेनि फुल दायथ'खौ होनाय जादों। डिस्ट्रिक्ट कमिशनारनो बेनि फुल दायथ'खौ होनाय जादों। डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरा नैबे दा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारफोरनो बेबायदि मोनसे नटिस हरदों। बे नटिसावनो रोखायै लिरनानै होखादों बेनि सिलेक्शन प्रसेसा माबायदि जागोन, बोरै नोंथाङा फार्स्टआव फर्मखौ फिलआप बानायग्रोनांगोन, बेनि बागै आं नोंथांमोननो सुंद'यै आपडेट खोन्थाहरगोन। नैबेयाव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिशनारा बेबायदि ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारफोरनो बेबायदि नटिस हरदों। बे नटिसावनो रोखायै नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन। दानिया बेनि सिलेक्शन प्रसेसा गिबियाव माबायदि रोखोमै जागोन, नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों साबजेक्ट पुलिं स्टेशन वाइज मोनसे टारगेट। बे टारगेट पुलिं स्टेशन, नोंथांनि भट होग्रा बुथ सेन्टारनि मोनसे टारगेट बेयाव हरदों। बे टारगेटनि हिसाबै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि लाबखौ मोननो हागोन। नैबेयाव लिरनानै होखादों बेनिफिसारि अफ दा अरुणोदय 3.0 एन्ड कभारिं अफ ग्राम सभा मिटिं। जानो हागौ नोंथांमोना नैबे ग्राम सभा, नोंथांनि गामियाव मोनसे ग्राम सभा जानानै थांखाबाय। बे ग्राम सभायाव रोखायै बुंखानाय जादोंमोन अरुणोदय स्किमनि लाबखौ सोरबायदि मानसिया मोनगोन। बेयाव फार्स्टआवनो हौवा थैजानाय बिधवा आइजोफोरा मोनगोन, हाबा जायै बा डिसेबिलिटि, बेफोरबायदि गोबां क्राइटेरिया, बेफोरबायदि क्राइटेरियायाव गोलैयोब्ला नोंथांमोना फार्स्ट प्रिफारेन्सखौ मोननो हागोन। बा जाय बिथांमोननि न'आव रेशन कार्ड दं, नोंथाङा जोबोर गोरिब श्रेणियाव गोग्लैयो, नोंथांमोनाबो बेनि लाबखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, नोंथांनि पुलिं स्टेशन वाइजआव मोनसे बेयाव टारगेट हरनाय जादों। बे टारगेट हिसाबै नोंथांमोना बेयाव बे टारगेट हिसाबै नोंथांमोना अरुणोदय 3.0 नि लाबखौ लानो हागोन। गिबियावनो दानिया जोङो नायग्रोगोन बेयाव नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनो। नोंथाङा बेयाव दा एप्लाइ खालामनो बेयाव जेबो गोनांथि गैथ'वा। जास्ट बेयाव नोंथांनि पुलिं स्टेशन वाइजआव साब्रै मेम्बार सायख'नाय जागोन। बे साब्रै मेम्बारा नोंथांनि नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों अरुणोदय 3.0, नैबे साब्रै मेम्बारा
नैबेयाव नोंथांनि नामखौ नैबेयाव लागोन, नोंथांनि रेशन कार्डखौ लागोन आरो नोंथाङा मा क्राइटेरियायाव गोग्लैयो बेयाव नोंथांनि क्राइटेरिया हिसाबै बेयाव बहायगोन। बेनि उनाव नैबे साब्रै मेम्बारफोरा नैबे साइनखौ होनानै बे फर्मखौ ब्लक अफिसाव दैथायहरगोन। ब्लकआ बेखौ डाइरेक्ट डिसिनिसिम फथायहरगोन आरो नैबे नैबेयाव नाम सोजानाय हिसाबै नोंथांनियाव गोदान फर्म अरुणोदय 3.0नि फर्मआ फैगोन। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नामा सोजानो नांगोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, बेयाव जुदि नोंथाङा नाम सोजायोब्लासो नोंथांनि नामाव फर्मआ फैगोन आरो नोंथाङा फाइनाल एप्लाइखौ बानायनो हागोन। नोंथाङा नोंथांनि पुलिं स्टेशननि जाय बिथांमोना नैबेयाव दायथ' लादों मेम्बार, बे मेम्बारफोरनियाव थांनानै नोंथांमोना जगाजग खालामबानो जाबाय। जुदि नोंथाङा बिधवा हिन्जाव आरो बायदिसिना नोंथाङा बेमारजों भुगिनानै दं, हाबा जायै आइजोफोर गोबां जोंनिया थालांदों, नोंथांमोना थाबैनो जगाजग खालामबानो जाबाय आरो नोंथाङा बे नोंथांनि नामखौ नैबे फर्मआव सोसननो खावलायबानो जाबाय। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, बेबायदि रोखोमै अरुणोदय 3.0नि सिलेक्सन प्रसेसा जागोन। नोंथाङा थाबैनो बे 3.0नि लाबखौ मोननो थांगासिनो दं आरो जाय बिथांमोना 1.0 आं खेबसे बुंफिननि 1.0, 2.0आव नोंथाङा एप्लाइ खालामनानै रां मोनबाय दं, नोंथांमोना खिन्थु नैबे 3.0आव एप्लाइ बानायफिनथारनो नांगोन, नङाब्ला नोंथांनि रां मोनखाबाय थानाया स्टप जागोन नैबे 3.0आ लन्च जानाय लोगो लोगोनो। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, बेबायदि अरुणोदय 3.0नि सिलेक्सन प्रसेसा जागोन। नोंथाङा बेखौ नायनानै लानो हागोन। नैबेयाव नोंथांमोननो आं खोन्थाहरनि, बेखौ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिशनारआ ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनो फथायहरगोन। नैबे नटिसखौ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। PS वाइज टारगेट अफ नैबे मानास LAC अफ अरुणोदय 3.0। नैबेयाव मोनफ्रोमबो पुलिं स्टेशन नैबे मानास LACनि नैबेयाव मोनफ्रोमबो पुलिं स्टेशननि नामा दं, नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों आरो नैबेयाव टारगेट, हमना ला नैबे मोनसे पुलिं स्टेशन बुथ सेन्टार, बेयाव मोनसे टारगेट, नैबेयाव 57 मानसिफोरनो टारगेट होनाय जादों। बे मोनसे पुलिं स्टेशनाव नैबे 57 जन मानसिफोरा अरुणोदय स्किमनि लाबखौ मोननो हागोन। बा नैबे फर्म आं नोंथांमोननो खोन्थाहरनि, दहाय खोन्थानाय नैबे मोनसे फर्म, नैबे फर्मआव सोजागोन नोंथांनि नामा। नैबे फर्मआव नोंथांनि नामा सोजागोन बे टारगेट हिसाबै। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, नोंथाङा थाबैनो नोंथांनि नैबे साब्रै मेम्बार, नैबे मेम्बारा नोंथांनि पुलिं स्टेशननिनो जागोन, बे साब्रै मेम्बारनियाव थांनानै नोंथांमोना जगाजग खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै।